एनडिपिनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बेकग्राउन्डआ गोबाङानो लोगो मोनबा सोङो माथो औवाबारियाव थानासो भिडिअ खालामो होननानै ना बेफोरबायदि आंहा बेफोरबायदि स्टुडिअबो गैया बा माबा मोनसे जेबो गैया जों गैयि मानसि नालाय जेराव सुबिदा मोनो जेराव खाबु मोनो बावहायनो खालामलाबायो जों गाहाय थाखोनि मानसि नालाय ओंखायनो जोंनावहाय बेफोरबायदि पार्मानेन्ट स्टुडिअ बा पार्मानेन्ट मोजां जायगा बेफोरबायदि गैया मालाबा औवाबारि सेर नङा होमबा न'नि बेक साइडआवसो लानाय जायो औवाबारि नालाय आरो हेलमेटफोरबो आलायलाबायना दोननाय बेफोरबायदि थादलाबायो जाय हक बाथ्राया जाहैबाय मा एसे राजखान्थिसो दे फेरेंगाया मा अबस्था जाना दं खोनानायाव खुगा खुगा बेनि खुगा जों खोनालायसो गारदों आरो लोगोसे आगष्ट मासाव फैबाय आगष्ट मासा जोबनो थाखाय साननै सानथामल'खासै बारा दिन गैला एनडिएफबिनि लिडार दैदेनगिरिफोरा मा सानदोंथाय एनडिएफबिनि मुङावहाय जाय मुंख्लं जादों बेखौ बावथारजोब्बाय नामा जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा सोरबा राजखान्थि दोलोआवनो था बै व्यक्तिफ्रा सोरबा एमएलए आनो जा सोरबा इएमआनो जा सोरबा एमसिएलएआनो जा सोरबा डिपुटि चिफआनो जा बिथांमोना बावजोब्बाय नामा जोंनि एनडिएफबिनि जाय हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा सोद्रोमाफोर गाहाय थाखोनि बा फिसा फिसौ लेभेल मानसिफोर बै व्यक्तिफ्रा दिनैसिमबो बावाखै सार बे बाराव मार्टियार्स डेखौ बहा खुंगोन सफैबाय बारा दिन गैला बै व्यक्तिफ्रा जायफ्रा दिनै बेटारि गारि सालायनानै जाग्रा आरो जायफ्रा दिनै एनडिएफबिनि सोद्रोमा हाजिरा मावनानै जाग्रा आरो जायफ्रा दिनै गोबां बिनि गेजेरावबो दुखु खस्थ' खालामनानै जाग्रा बै व्यक्तिफ्रा दिनैहाय गोसोखांहरदों साननै सानथामसोनि सिगां जे सार मार्टियार्स डेखौ बहा खुंगोन बेफोरबायदि खिन्थु दिनैसिमबो डिसिसन राफेराखै बहा खुंगोन बहा मागोन नाथायबा दा जोंनि दैदेनगिरिफोर एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आं बुंगोन एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बै बे जाय बर' हारिनि दुखु दाहा बिमा बिफाखौ नागारनानै मुंख्लं जालांनाय नङा होनबा दिनै बै व्यक्तिफोरखौ दिनै बावनो हमदों मानो बावनो हमदों दिनै इलेक्सन सफैबाय सोरनावबा थाखा फैसा थाइसे थाइनै बा मोनगोन नामा नंगौ नांगौ जोंनो थाखा फैसाखौबो नांगौ नांद्राया नङा नांगौ जों जेब्ला खैफोदाव गोग्लैयो अब्लानि समाव थाखा फैसा नङाब्लानो जेबो खामानिबो जाया बेराफारसेथिं नायोब्ला थाखा फैसायाल' गासैबो जोब बे नङा गासैबो जोब बे नङा एनडिएफबिनि दैदेनगिरि जायफोर एमएलए एमसिएलए इएम बै व्यक्तिफ्रा माखौ नायदों अनलि भट बेंकखौ गोसो होदों भटखौ इलेक्सनखौ गोसो होदों नाथायबा आगष्ट मास बायनाय लगे लगेनो 14 तारिखआ दिनै एनडिएफबिनि थाखाय मोनसे दुखुनांथावना ना गोसोखांथावना जारिमिन बियो दिनैल' नङा बिखौ जेब्लानिफ्राय एनडिएफबि मुंख्लं जाजेनदोंमोन जेब्ला एनडिएफबिया जागायजेनदोंमोन अब्लानि उनाव गिबि मुंख्लं जादों बिनि मुङावहाय 14 सेप्तेम्बरखौ मार्टियार्स डे हिसाबै एनडिएफबिया बै समनिफ्रायनो फालिबोबाय थादों नाथायबा मा दिनैनि दिनाव जोङो बै मुंख्लंफोरखौबो बावनो हमदों मेनलि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो मा सानखो मा माखो दिनै बिथाङा बै बे सासे मुंख्लं गिबि जाजेननायनिफ्रायसो बिबो सासे गबिन्द चन्द्र बसुमतारी दिनैनि दिनाव डिपुटि चिफ दिनैनि दिनाव सासे बियो एमएलए मोननै बिबान लानो मोनदों आरो फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोनाथ' बावजोबनायफोरबायदि जानानै दङ बावनानै मा जानो जों बुंखांग्राया रायखांग्राया गोसोखांखाबाय थासिगोन जेब्लायबो नाथाय दिनैहाय अनलि भटखौ इलेक्सनखौ गिदिर इस्यु खालामनानै बावनो हमजोबदों खोनानो मोनबावदों दिनै खुगा इलेक्सन खाथि सफैबाय नालाय जायफोर एनडिएफबिनि एनडिएफबियाव खामानि मावनानै मुंख्लं जानाय बै न'खरनि बिमा बिफा जायफ्रा गोनां बैसोरनोसो मान्थलि 10,000 होगोन होननानै जों खोनानो मोनदों बियो बेसेबां सैथो बेसेबां मा बेखौ मोनथिरोंला जिखियानो जादोला आं खोनादों मार्टियार्स न'खर फेमिलिनिफ्राय जायफ्रा बिमा बिफा दंजायो बा बिमा दंजायो बैनोसो 10 रांखौ
10,000खौ मान्थलि UPPLआ होगोन होननानै खोनानो मोन्दों बा होआ नङाबो जानो हागौ दे एक्जेक्ट आं बेखौ खोनाथ'वाखै साननैसोनि उनाव आं एक्जेक्टखौ मिथिबा आं बिनि सायावबो भिडिअखौ बै व्यक्तिनिफ्राय लायनो थांगोन आरो लाबोगोनबो। नाथाय दिनैहाय UPPLआ मा खोथा होआखै NDFBनि सोद्रोमा मुंख्लं जानाय न'खरफोरनो मा होगोन होनना बुंदोंमोन। ससे नैबे मोनसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो रनजित बसुमतारीनि डायलग बियो। मोनफ्रोमबो NDFBनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं न'खरफोराव जोङो सासे सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बे ससे क्लिपआव मा फोरमायदोंमोन रनजित बसुमतारीया जेब्ला बियो थांनाय BTR इलेक्शन बा BTC इलेक्शन जादोंमोन अब्लानि समाव रनजित बसुमतारीया खोथा होदोंमोन। मा खोथा होदों बिथाङा बुंदों जे जायफोर NDFBनि मुङाव मुंख्लं जानाय बिथांमोननो मोनफा मोनफा साख्रि होनाय जागोन। रनजित बसुमतारी नों होथारबाय ना नोंनि खुगाया मानो एफाराब लेथ्रा नोंनि खुगाया मानो एफाराब खुगाल' होनानै दोनो नों जुदि NDFBनि गुलिखौ अरनानै समायखिरा लादोंमोनबा बेखिनि बाथ्राखौ नोङो बुंदोंबो आरो मावगौमोनबो। नाथाय मा दिनै नोङो दिनैहाय बेफोरखौ मावफुंनो हायाखै बुरखांजाबाय थागोन नोङो रनजित बसुमतारी। नोंथाङा दिनैहाय मोनसेबो बियाबाव दिनैहाय आं बुंगोन एज ए एक्स NDFB सासे जानानै बुंगोन रायजो राजाखौ आं खावलायगोन नोंथांमोना पार्टि हिसाबै मोजां मोनोबा बे आलादा चेप्टार आं बुंनांगौ जेबो गैया। नाथायबा रनजित बसुमतारी बिथाङा जेरावखि बियाबाव गेलेया मानो बिथांनो भट होआबा मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय NDFBनि सासे मुंख्लं जानाय न'खरखौ ओरैबायदि थगायदों बियो ओरैबायदि बेफोरबायदि मानसिखौ जुदि थगायदोंबा बिनि देरसिन मा दुखु नांथावना थाबावगोन। रायजो राजा नोंथांमोनानो सिन्था खालामदो सानबावदो रायजो राजाया दिनैहाय साननो रोङि मानसि नङा। दिनै NDFB गावनि केडार गावजों थाफा बुनाय गावखौ बेङै बेङै लाना फैनाय हाग्रायाव गावनि ओंखाम जानाय मानाय दिनै बै व्यक्तिफ्रा दिनै सोरबा सोरबाया मुंख्लं जालांबाय। दिनै बै व्यक्तिफोरनो बिसोरनि अनगायैबो सोरबाया गुलिजों गावथारजादों सोरबाया माबाजों गावथारजाबाय दिनै बै व्यक्तिफोरनो दिनैहाय बिथाङा जबखौनो मानो होनो हायाखै। दिनैहाय NGO मोनसे खुलिनानै होदों NDFBनि सोद्रोमाफोरखौ दिनै सोनानै दोनदों। नाथायबा दिनै मा खालामदों बे बावहाय दिनैसिमबो दिनै सासेनिखौबो पारमानेन्ट खालामना होनो हायाखै। माब्रै खालामगोन बियो सिस्टेमखौ दिनैहाय मोजाङै गोरा खालामना लानो हायाखै। बिनि थाखायनो बियो फेरेंगाया अनलि खोथाल' होदों मावफुंनो हायाखै। आं बिनि थाखायनो रायजो राजाखौ खावलायदों जे सोरबाया बहाबा गेलेहैथों आं बुंनांगौ जेबो गैया UPPL हिसाबै गेलेहैदोंबा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु फेरेंगा हिसाबै रनजित बसुमतारी हिसाबै जुदि क'क्राझार बावखुंग्रियाव खोनानो मोन्दों बावखुंग्रियावबो गेलेहैदों बावखुंग्रिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन नोंथांमोना रनजित बसुमतारी जि जायगायाव दासिमबो EM जानानै दं बे बियाबाव फैनानै नायफै आरो खोनासं आरो NDFBनि न'खरफोरनि मुंख्लं जानाय न'खरफोराव हाबनानै खोनासंनानै थां रनजित बसुमतारीखौ मा बुंगोन। एज ए पाब्लिक हिसाबै नोंथांमोना खोनासंनानै थांफै पार्टि हिसाबै दाफै आं बुंगोन पार्टि हिसाबै फैयोब्ला नोंथांमोननो मोजांखौ बुंगोन। एज ए पाब्लिक हिसाबै जानानै नोंथांमोना खोनासंफै NDFBनि न'खरनाव हाब आंनाव दासों सोरनावबा NDFBनि लिडारफोरनाव दासों रायजो राजानाव हाबनानै सों रनजित बसुमतारीया दिनै नोंथांमोननि समस्थियाव माबायदि जौगाथाय खामानि मावदों आरो NDFBनि जायफोर मुंख्लं जानाय न'खरफोर बै व्यक्तिफोरनावबो हाबनानै सों जे नोंथांमोननि रनजित बसुमतारीया बुंदोंमोन साख्रि होगोन होननानै जायफोर NDFBयाव खामानि मावनानै मुंख्लं जानाय बै व्यक्तिफोरनो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन नाथाय बेखौ मोनदोंना मोनाखै नोंसोरो बेखौ सोंफै। आं बावखुंग्रि समस्थिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन बेखायनो बुंहरगोन जे रनजित बसुमतारीया बावहाय खामानिखौ मावाखै नङा मावदों नाथायबा इनकमप्लिट बहाबा मोजां खामानिखौ मावाखै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगोन। दिनै रायजो राजानाव हाबनानै नायफै सोरबा गैयि न'खर दं जों बर'नि न'खर रायजो राजाफ्रालाय गामियाव थाग्राफ्रालाय मा बेसेथो माहाजोन दङ खुनुरुखुम दिनै जाबा गाबोननि खोथाखौ साननो गोनां जानानै फैदों। नाथाय दिनै बिथांमोना बेमार आजाराव लोमजाबा साजाबा थाइसे थाइनै बिहैनो थाङोब्ला अब्लाना मा बाथ्रा बुंहरो बेफोरखौबो खोनालांगोन। ओंखायनो आं बेफोरखौ मोनथिनानै बेखौ बुजिनानै साननानै
जिहेतु बिथाङा NDFBनि खोथा होनानै मावफुंनो हायाखै बा मावनो हायाखै बेखौ साननानैसो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे बे रन्जित बसुमतारी जि जायगायाव मावदों आंबो मावबोनाय आंबो दुखु दाहा खस्थ' लाबोदों नाथाय जों रन्जित बसुमतारीनि आथिं हमहैफेराखै आरो जिबनाव आं हमनायबो नङा नोंदां आंनि गोसोआ बे सासे लिडार नङा आरो बे खोथा होनानै थगायदों ओरैबायदि थगायसुला मानसि होनबा दिनै बेफोरबायदि मानसिनो जों रायजो राजाफ्रा माबायदि भट होगोन जों 5 बोसोर मोनबाय 5 बोसोराव दिनै बियो NDFBनि सोरबा सासे केडारनो साख्रि बा जबखौ होनो हादोंना जों नाङा जों बैसो जाबाय बोरायबाय गाबोन समफोरनो जों थैसिगोन थ' बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायनाया बेनो रन्जित बसुमतारीनो भट होआबा मोजां जागोन होननानै आं सानो बिथाङा बिबानाव UPPL माबा मोनसे बिबानाव थायोबा आंहा बुंनांगौ जेबो गैया थेवबो दिनै बिनो भट होनानै जेबो लाब गैया थानो हागौ थाखा फैसा बिथांनाव बिल्डिंजों बुंफबनाय थाखा फैसा हा थानो हागौ बिल्डिं थानो हागौ बिल्डिं बुंजासे थाखा फैसा मालाय मा जानो एगजामपोलाव दिनै दतमा बायदियाव थांनाय बारावहाय सोरबा सासे BJPनि सोरबा सासे केन्डिडेट जादोंमोन दिनै मानोथो जेनखो बि दिनै कौटि थाखा दङमोन बिनावहाय जोबनो गैयामोन थाखा फैसानि अभाब गैयामोन नाथाय बियो मानो जेनखो दा दिनै देग्लायहाय आरो BJPनि जानानै बिथाङा ओंखारबावदों आं बिथांनि सायाव बारा बुंनो सानाखै दिनै रन्जित बसुमतारीनो आं बेखौनो बार खावलायगोन बार बुंगोन सोरबाया निसिमायावनो गेलेफै रन्जित बसुमतारीया निसिमायावनो गेलेफै बा 14आवनो गेले बा बावखुंग्रियावनो गेले बिथांनि दा मोनसेबो स्थायी बियाब गैया जायनि जाहोनाव दिनै XNDB वेलफेयार एस'सिएशननि माखासे दैदेनगिरिफोरा रन्जित बसुमतारीनि जानानै खावलायदों भट होनांगौ होनना आंबो खावलायगोन दिनैहाय निसिमायावनो जा 14आवनो जा बावखुंग्रियावनो जा रायजो राजाफ्रा बिथांनो भट होआबा मोजां जागोन आं बेखौनोल' बुंगोन बिनि एग्जाम्पलखौ भिडिअ फुटेज ससे होदों बेल'नो थ' आरो खोनानो मोनबावदों रन्जित बसुमतारीनि जानानै बिथां मानगोनां प्रमद बर'नाव CMनाव बिहैनो बा बिथांनो केन्डिडेटखौ होथारनांगौ 14आवनो होननानै बिनो होननानै मानसि थांदोंनो NDFBनि सोद्रोमाफोर बावहाय बुंहरबाय जाहैबाय प्रमद बर'आ मा बुंहरदों 10 मिनिटबो जिरायनानै सावरायाखैनो सिन्था खालामगोन दाहाय सावरायगोन दे बेफोरबायदि होननानै ब्लड थांदों होनबा दिनै रन्जित बसुमतारीया मा अबस्था बियाबानो गैया बेफोरबायदि मानसिनो भट होनानै जेबोआनो लाब गैया थ' रायजोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय आरो आं बेखौनोल' बुंगोन जोंनि मार्टियास थम जेनेरेलि XNDFBफोरनि जायफ्रा मुंख्लं जादों दिनैसिमबो जायफोर खुंथायाव थानाय बिथांमोना बुंदोंमोन दिनैसिमबो खालामनो हाया गबिन्द चन्द्र बसुमतारीया बेनोमोन नामा डिपुटि चिफ लाइफआव MLA लाइफआव मोननै बिबान लादों जाय जि समावहाय दिनै दावहा नांफुनायाव दिनैहाय बिथाङा NDFBनि सासे सोद्रोमा सोरजों मुंख्लं जादों आं बेखौ बुंनो थाङा दिनै बेफोरखौ गारायखौ बुरखांनानै जेबो लाब गैया जानानै थांबाय दावहा समाव गोबां जाथाय जालाङो गोबां जाथाय जालाङो गावजों गाव बिदा फंबायजोंबो जाथारियाबो जालांदों थ' बेखौ बुरखांनानै लाब गैया दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीया सिन्था खालामनांगौमोन दिनै बर' हारिनि थाखाय सासे मुंख्लं जादों बिनि मुङाव जों दिनैहाय मानो एसे जेनेरेल भाबै बा जेनेरेलै मानो मार्टियास थमखौ लुफुंनो हायाखै बे खोथाखौ मानो सानफेराखै गबिन्द चन्द्र बसुमतारीया बेनोमोन नामा नोंनि थांखिया गाव डेभेलप जानांगौ गाव बिल्डिं लुनांगौ गावनि न' बिल्डिङाव थाखा फैसा ग्रोम खालामना दोननांगौ बेनोमोन नामा गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंनि सिन्था धाराया बेनोमोन नामा नोंनि बर' हारिनि सिन्था खालामग्राया बेनोमोन नामा नोङो बर' आइजोनि मेगन मोदै फुगारग्राया सायावसोमोन नामा नोंनि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि